खुलुमबाय, स्टुडिअआव दङ आं हेमा नार्जारि। बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ, गल्डेन लांगुरनि थैनाया सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव जिंगा सिखांहोदों। रैखागिरि आरो जायगानि सुबुंफोरा थांनाय दानसेयाव सिखना जोहोलाव माहारियारि पार्कजों थांनाय बिसमुरि सरलपारा लामायाव मानै गोमालांनो हमनाय गल्डेन लांगुरफोरनि थैनायनि सायाव दुखु फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला, दासान्दि लामा गुवार खालामनायनि खामानिया सोलिगासिनो थानाय समावनो लामाखौ बारनाय समाव लांगुरफोरा गारिफोरजों मोगा मोगि जायो। आबहावा बिगियानगिरिफोरा बुङो दि लामा सेराव दंफां दाननायनि जाहोनाव जिब जुनारफोरा बाहायनाय मिथिंगायारि सायख्लुमखौ खहा खालामदों, जायनि जाहोनाव बिसोर हायाव गोग्लैनो गोनां जादों। हाग्रानि जिब जुनार रोंगौसाफोरा बिबानगिरिफोरखौ थाबैनो राहा लानो खावलायो, जेरै कैन'पि दालां बानायनाय, स्पिड ब्रेकार लगायनाय आरो आरोबाव थैनायखौ होबथानो थाखाय हाग्रानि जिब जुनारनि सांग्रांथि नेरसोन लानाय। नैथि खौराङाव दङ, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिआ पिएचडिनि बेले बेजे खालामनायनि अजदखौ नेवसिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिएल आहुजा बिथाङा पिएचडि डिग्रि होनायाव बेले बेजे जानायनि अजद होनाय खौरां बिजोंफोरनि फोरमायथिफोरखौ नेवसिदों। बे दाबिफोरखौ ओंथि गैयै आरो नंखाय होननानै बुङो। मुलुगसोलोंसालियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों प्रफेसार आहुजा बिथाङा बुङो दि गासै 127 फरायसाफोरनि पिएचडि डिग्रिफोरा गनायजाथाव नङा आरो गुबुन सोलोंसालि अनसुंथाइ आय'ग इउजिसिआ मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरखौ गोदान दिल्लीयाव लेंहरदोंमोन होनना दाबि खालामनाय खौरांफोरा नंखाय। बिथाङा बुङो दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया इउजिसिनि गासैबो नेम आरो सोलोंथायारि नेमफोरखौ मानियो आरो गोजौ सोलोंथायारि मानदान्दा लाखियो। प्रफेसार आहुजा बिथाङा रोखा बुंथियो दि 26 मे खालि जानाय जथुम्माया गोबां मुलुगसोलोंसालिफोरनि थान्दैफोरखौ लाफानानै इउजिसिनि मोनसे सरासनस्रा रिभिउ मिटिंमोन आरो बेयो फसंथाननि हेंथायै आब्रुथियारि राहा नङामोन। रतुल डेका आरो जेनिन मुसाहारिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फोरोंगिरि आफादनि थान्दैफोराबो मुलुगसोलोंसालिनि सोमोन्दै नंखाय खौरां फोसावनो नाजानायखौ सोंखारिदों। मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा सोलोंथायारि सैथोथिनि फारसे गावसोरनि रादायखौ फिन खेबसे फोरमायो आरो रायजो राजाफोरनि फोथायथावै अजदफोरजों गोहोम गोग्लैनो नाङा होनना खावलायो। थामथि खौराङाव दङ, एनइपि 2020 फेकाल्टि डेभेलपमेन्ट कनक्लेभआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जागायबाय। हादोरारि सोलोंथाइ खान्थि एनइपि 2020नि सायाव सानथामनि फेकाल्टि डेभेलपमेन्ट कनक्लेभ आरो फोरोंथाइ हाबाफारिया 30 मे खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया गोजौ सोलोंथाइखौ गोख्रों खालामनाय आरो बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव फोरोंगिरिफोर आरो सोलोंथायारि दैदेनगिरिफोरनि जिउ राहायारि रोंगौथिखौ जौगाहोनाय। एनइपि 2020खौ मोजाङै मावफुंनाय आरो सोलोंथायाव बिरोंदामिननि बाहायनायनि सायाव नोजोर होनाय बे जथुम्मायाव फोरोंगिरि, सोलोंथायारि रोंगौसा आरो मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा बाहागो लागासिनो दं। बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव सोलोंथायारि फोसाबनाय, गोदान आदब आरो गोजौ सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे प्लेटफर्म होगोन होनना मिजिंथिनाय जादों। मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा बुंदों दि बे जथुम्माया फोरोंगिरिफोरखौ सोलायबोनाय सोलोंथायारि गोनांथिफोरखौ गोरोबहोनो आरो फोरोंनाय आरो सोलोंनायाव साबसिनखौ बांहोनायाव मदद होगोन। ब्रैथि खौराङाव दङ, क'क्राझाराव गारिया हाखराव गोग्लैना साबा जोखोम। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि सरलपारा लामायाव उल्थापानि खाथियाव गंसे पेसेन्जार गारिया लामा सेरनि हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो साबा सुबुंफोरा जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला, गारिया गवालपारानिफ्राय सरलपारा पिकनिक थावनिसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो गारि सालायगिरिया गोख्रै खारनायनि जाहोनाव कन्ट्रल खोमानानै गारिया लामानिफ्राय स्लिप जानानै हाखराव गोग्लैयो। जाब्रबथायाव गासै साबा गाखोगिरिफोरा जोखोम जायो। जायगानि थागिरि आरो इमारजेन्सि हेफाजाब होग्राफोरा जाथायथिलियाव थांनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय लांनाय जायो। पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बे जाब्रबथाया फिन खेबसेबाव सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामा ओनसोलनि गेजेरजों थांनाय गोमावदार लामाफोराव जानला मानला गारि सालायनायखौ लानानै जिंगा सिखांहोदों। बाथि खौराङाव दङ, गसाइगावआव बिटिसिनि बारग' सोद्रोमानि फिसाज्ला आरो बिहामजोखौ हेरेसमेन्ट खालामनायनि अजद। बिटिसिनि सासे बारग' मावफुं सोद्रोमानि नखरनि सायाव गोसोआरि आरो देहायारि उत्पिरननि अजदफोरा आसामनि गसाइगाव ओनसोलाव सावरायजादों। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों इउपिपिएलनि आइजो गांखंनि मिरु नेहाथारि आरो बिटिसि एक्जिकिउटिभ मेम्बार रेवरेवा नार्जारिनि बिहामजो स्निग्धा बसुमतारिया अजद होयो दि हाबा जानायनि उननिफ्रायनो बिथाङा गावनि बिहावनिफ्राय अरायसम गोसोआरि नारसिननाय आरो नाख्रेबनायजों मोगा मोगि जाबोगासिनो दं। बियो दाबि खालामदों दि बिनि बिहावनि सुबुंफोरा बिनि आरो फिसायनि गेजेराव फारागथि सोमजिहोनो नाजागासिनो दं आरो बिसोरखौ जयै जुलि जानायनिफ्राय होबथागासिनो दं। बियो सिगांबो देहायारि गाज्रि आखुजों मोगा मोगि जानांदोंमोन होननानैबो अजद होदों। स्निग्धा बिथाङा बुङो दि बिथाङा गावनि हाबा जानाय जिउखौ गावनि फिसायजों लोगोसे सोलिहोनो लुबैयो, नाथाय नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव बिसोरनि सोमोन्दैआव जेंना सोमजिहोनायनि अजद होयो। बे अजदफोरा जायगानि थागिरिफोरनि गेजेराव नोजोर बोनो हादों। रिपर्ट खालामनाय समाव रेवरेवा नार्जारिनि न' एबा बिथांनि नखरनि जेबो मावख'आरि फिन्नाय मोनाखै। बिबानगिरिफोरा अजद होनायफोरखौ नायबिजिरनायाव बे आयदानि सायाव आरोबाव नोजोर होगोन होननानै मिजिंथिनाय जादों। द'थि खौराङाव दङ, आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरिया सा 12 कन्ट्राक्सुयेल स्टाफ मावफारियाफोरखौ बोखारनो बिथोन होबाय। आसाम लेजिसलेटिभ एसेमब्लि स्पिकार रन्जित कुमार दासआ आयेन आफादनि सेक्रेटारियेटआव थिखानि बिबानाव खामानि मावबोनाय सा 12 आजिरा मोननाय मावख'गिरि आरो साख्रिआवलाफोरखौ बोखारनो बिथोन होदों। 29 मेनि मोनसे अफिसियेल अर्डारनि बादिब्ला, आयेन आफादाव खुंथायारि दाफामफिन्नायनि बाहागो महरै मावफारियाफोरनि सिबिथायखौ थाबैनो गोहोम गोग्लैनायजों फोजोबनाय जादों। गोहोम गोग्लैनाय मावथिफोरा MLA hostel, security branch, legislative branch आरो गुबुन गुबुन खुंथायारि खोन्दोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानफोराव खामानि मावगासिनो दं। बे थांखिया एसेमब्लि सेक्रेटारियेटआव अजद होनाय थिसनथाइ आरो सिबिथायजों सोमोन्दो गोनां बेले बेजेनि सायाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेराव फैदों। नाथाय मावख'गिरिफोरा थिसननायनि बेलायाव सोलिबाय थानाय आयेनारि बिजिरनायजों बे खामानिखौ थोंजोङै सोमोन्दो लाखियाखै। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे थिरांथाया बिधान सभानि गोदान दैदेननायनि सिङाव मोनसे गुवार नायबिजिरफिननाय हाबाफारिनि बाहागो। स्निथि खौराङाव दङ, मोनद' हारिनो एसटि होनो आसाम केबिनेटआ लानाय बिथांखिखौ होबथानो थांनानै खैफोदाव। नोंथांमोनहा मिथिगौदि थांनाय 29 नभेम्बराव बिटिसि नेहाथारि खौ गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसाफोरा गाग्लोबदोंमोन। जाथायखौ लानानै गोबां सुबुंफोरा बिनि सायाव दुखु मोननाय फोरमायनायखौबो नुनो मोनदों। बै सानखालिनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिया ट्राइबेल फरायसाफोरनो रादाय होदोंमोन रावबो फरायसाफोरखौ केस होनाय नङा होनना। नाथाय बिनि सोलाय आथिखालनि खुंथाइ गोहोआव थानाय सरकारा बिनि सायाव नायबिजिरनायखौ नुनो मोनदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो सासे फरायसानि फेसबुक पस्टनि गेजेरजों बिटिसि नेहाथारिखौ गाग्लोबनायनि दायाव सा 27 ट्राइबेल फरायसाफोरखौ फैगौ 17 जुन 2026आव क'क्राझार सेसन कर्टनिफ्राय हाजिर जानो बिथोन होननानै लिरनायखौ नुनो मोनदों। दाइनथि खौराङाव दङ, गोदान दिल्लीयाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शनिबारखालि गोदान दिल्लीयाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमनानै आसामाव एनडिए 3.0 सरकारनि जौगाखां एजेन्डानि सायाव सावरायो। बे मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया हादरसायाव गाहाय जौगाखां बिथांखिफोर आरो खुंथायनि गोनांथिफोरखौ मावफुंनो थाखाय गाहाय मन्थ्रिनिफ्राय लामा दिन्थिनाय आरो हेफाजाब बिदों। गिबि मन्थ्रि महरै फारियै नैथि खेबनि थाखाय बिबान जुरिजेननायनि उनाव गाहाय मन्थ्रिजों शर्मानि बे गिबि नेमखान्थि बादियै जथुमनायमोन। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।